everyone, welcome बयनिसिमबो आंनि YouTube चेनेलावहाय जों दायो गामि खाथियाव हाबा दं आरो ओमफ्राय बेहाय थांनो ओंखारदों फुरा रेडि जाखाजोबखाबाय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो गोसो जोबजासिम नायलांबाय थादो आंजों लोगोआव सोर दं नाय आंनि बिनानाव नाहरलाय साइज नुदों आं बे बिबारखौ ओंखायनो आं बेहाय भिडिअ बानायदों जायफ्रा जोंनि हाबा जाहैनायखौ नायलांनो गोसो नायलांबाय थादो दायो थांसिगोन ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव माबायदि दिन्थिनो हायो दिन्थिलांबाय थादो नोंखौ अराय आं हास्थायबाय थायो मोगथांनि रायजोआवबो नोङो थाबैनो अरायनि जादोना रुजु रुमुयै संसार जानायनि सिमां नुबाया थानाय मानि आंनि गोरबोनि अननायखौ होखाजोब्बाया माब्लाबानो गनायखानायसो जिउनि होनना नोंखौ सना सोंथि सोंनांला जेबो बुंनांला भिडिअ लानाय बेसे Hinja godam kena ini. Beri. Kau kena lama dah aku betul. Bisa makan sendiri. Beri sih. Tanggan. Tanggan apa nama? Salah Hinja godam kena ini. Beri. Kau kena lama dah aku betul. Bisa makan sendiri.
당근 달라붙는 마. 누가 이거 안 돼, 이거? Bisa tengah. Salah hendak godam kena ini. Beri. Không cái lá mà gà không có thấy trong một cái dàn tiền. 당근 달라붙는 마. 누가 이거 안 돼, 이거? 누가 래? Jangan